खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सानसुमा ब्लगआव आंनि नायगिरि नोंथांमोन गासैबो गोसो गोथारै बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै माने थालिरनि रस माबाना दोननाय दं आरो ना, बेखौ माने आङो नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों। जुमाय बायदि जाना दं आरो माने बे रसखौ लोंनानै नोंथांमोननो देखायनो नागिरदों आं। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट बिदि खाना दोनदों नै फार्स्टआवनो एबार फुलिनोसै बायदि जादोंबा नायाखै, सानबा 6 दिनसो जाबाय। नायनो र' माबायदि जादों, मोजां जागोन ना जायाखै जिनिसा। बिदि आरो ना फ्राय खालामबाय दं नै, लाफा खारदैजों खौसे संसिगोन फिसाखौ नै। ओइ अबे लाबोथ' लाबोआखैनो लायगोन र', खै पाल्ला 12 केजि लायगोन आं दा। नाया खामलायबाय आरो ना। मछली खाएगा फ्राय थालिरनि रोसिजों एसे मोननैसो जानानै देखायनो र' नोंथांमोननि सेयार खालामनो माबायदि जादों थालिरनिया नायनो। मामामोनना माइ रोगागासिनो सासे प्रफेसर बाबुलानाव। क्या मा जादों? हाँ क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। थाथाय आंनो होआ नाने itu sile करबो एबार लास्ट होबो दे टेनसन करबा नालाय माबा गैया ना साबसिन ना लागि जा साबसिन पारे ओरैबायदि लेथ्रा जानानै नङानाय लोगोफोर, जानो गैया नालाय मा खालामनो उफाय गैया। ओरैबायदि गगा मोनदों आरो देहाखौ लोमजानाय मोनदों। गगा मोननानै मा देहाया ओरैनो मा गगा मोनदों रोसियानो बारा जाबा थालिर फिथाइखौ ओरैनो माने जुदाय मुदाय माबाबाथाय ओरैनो बेखौ सोना दोनबानो थालिरनि रस सानबा 7 दिनसो जाबाय खोमालै दोननाया गोबाव जाबाय। ओरैनो फेलानि जागोन साननानै आङो सोना दोनदों। मोनलोंफेरबाय नालाय खिन्थु मिथियो आरोना, नोंथांमोनाबो लोंनानै नायबानो जाबाय। थालिर फिथाइया जुदि मोननानै ओरैनो मुजि गारदोंबा बेखौ माबा जेखि जाया खान्था बा जैदुनिफ्राव सोना दोनबानो जाबाय। होमबानो गावनो गाव बस्थु गोबाव दोननो हानाय जायो नालाय, ओमफ्राय बेनो जार जायै सिस्टेम जायो आरो जुमायफोर बायदि मोनो जेम जेमनो। आं दा सरना लाग्रोबाय, ओमफ्राय बेखौ लोंग्रोनायसै। सरखांबाय आं जुमायजों सेम कालार जादों ना नै, एखे कालार जादों। लोंग्रा माखाया लोंनो आंबो लोंगोन र' एसे, थालिरनिसो ना इयो जेबो जाया। हनै माइ सोग्रा माखौ लोङोनो, लोंथारा माबायदि मोनो इसो। लोंनायनायखौ एसेबो लोङोनो मामामोन। ओइ सरना खासिनो आरोबाव खनसे मा जादों? गोदैथार थालिर मोनामदो मोदोमोलै थालिर फिथाइ बिदि ओरैनो दोननायाव मा मोदोमबाय थादों मस मसनो। आं बिसिना खाथियाव दोनदोंमोन नालाय थालिर फिथाइनिबो सोमोन्दो बानायना लोंनाय आबै नांबावगौ ओइ जोरखौ थिनहर लोंग्रा माखा दा जाखिनि लोंनो गोनांखौ हायखांनानै दोनबाय आङो, ओमफ्राय दा हायखांनानै बेखौ दांबावनोसै आरो ना। जुमाय नङादे इयो लोगोफोर, जुमाय होननानै सोरबा आरो बायदि बायदि ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना दोनो। जुमाय लोंनाय खिथायो सासे इउटिउबार होनना, नङा होमबा लोगोफोर? बेनिखायनो आं सिगाङाव लोंखायो बियो जुमाय लोङा। बियो माने थालिरनि रससो, जाखिनि नोंथांमोननि सेयार खालामनांगौ दैनिखौ होसैना जुमाय बायदि गोसा जाखायो आरोना। बेबो सप्तासेसोनि बारा दोननो मोननांगौ आं, आरो सानबाफोरावनो दांबाय। ना लाबाय आं, ना फ्राय, ओमफ्राय आरो बानलु थाइनै। अजेखौ लेंहरदोंमोन आं, अजेया आरो
सोलाबासिनो प्रेक्टिस खालामबाय दंनो बेनि थाखायनो बेनिखायनो आं हारसिं लागायनोसै आरोना खावसेखौथ' बाद बाखि मोना मामा मोना एक्सट्रा एक्सट्रा लोंबाय आं आरो नाजों लागायनोसै मोनसेल' लाग्रोदों बिदिब्ला आं लोंनाय नायनोसै बोरै मोनो नोंथांमोननो शेयार खालामनांगोन ना मोजां मोनगोन ना नङा होमबा गोदै ओमफ्राय आरो थालिरनि बासनाया गावबा बासना थाखायो ना बासना दं थालिरनि गोदै ओमफ्राय आरो गोसा जादों आरो जुस सिस्टेम बिदि जाबाय माबानो जाबाय थालिरनि जुस नाफ्रा टेस्टि जाखायो नाफ्रा इजों लागायबाय आंथ' लोंनायनि मजाखौ खिथाबायानो मोजां होनना नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय ओमफ्राय नायबानो जाबाय टेस्टिंआ माबायदि टेस्टिं खालामबानो जाबाय नोंथांमोना